खुलुमबाय दिनै 9 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोर खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, सावस्रिया नोंथांनि जिंगाखौ बांहोगोन, सांग्रां जा। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृष राशि, सावस्रिया मोजां जागोन, वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि, फालांगियारि सुबुंफोरा रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन, मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कर्कट राशि, नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जागोन, कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। सिंह राशि, नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन, सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कन्या राशि, सावस्रियाव मासि जौगानाया जाथावना, कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। तुला राशि, मावख'आव नोंथांनि गोहोमा बांगोन, तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि, फालांगियाव सानथांखि लानाय खामानिफोरा आबुं जागोन, वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। धनु राशि, फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा लाबोगोन, धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मकर राशि, रांखान्थियारि जेंनाया सुस्रांजागोन, मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि, नारसिनजानाय आरो उसुखुथु जानायनिफ्राय गोजानाव था, कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मीन राशि, रांखान्थियारि हालोदा जौगागोन, मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।